Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दा आङो बङाइगाव थांनो नागिरदों। ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों होनबा बङाइगाव मेसफारा ना मा होनोमोनथाय गामिनि नामखौ आं मिथिला। फ्रेसमिटानि प्रग्राम दङ नालाय। ओमफ्राय दा जों बावनो थांनो नागिरदों। फ्रेसमिटा आं ओमफ्राय रस बिसोर सानैया मोसागोन आं मोसाया। ओमफ्राय हजोंहाय दिफा दंहैखायो ना मा होनदोंथाय दङबाथ' हजों लोगो मोनहैसिगोन दिफाखौ। ओमफ्राय दा दसे उनावनो जोंखौ लांफैसिगोन आरो हजोंनि मानसिफ्रा गावसोर हरै गारि लानानै जोंखौ लांफैखागोन। ओमफ्राय जोङो दा रेडि जानानै दंखायो। आंबो न'आव रेडि जाखांखाबाय। ओमफ्राय फ्रेसमिटा मोनाव थांसै आरो बिसोर फैनायखौ नेगेनोसै दसे। ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आंबो जेसेबांखिनि हायो एसेबां देखायलांबाय थागोन नोंथांमोननो। जोंना गोरलैया देरबाय। आं दाखालिनि ब्लगावहाय बे हस्पिटालाव नायनाय देखायनाया बेनोमोन। ओमफ्राय दा 2 मान्थ जालायसै आरोना। ओमफ्राय मानसिखौनो 1 मान्थ एसे बारनाय बायदिखौ नुवा, माने 3-4 मान्थ जानाय बायदि नुयो आरोना। ओरैबायदि मथा जाबाय। ओमफ्राय नामखौबो दोनबाय आङो। नामखौ खोन्थानाय जायाखैमोन नोंथांमोननो सिगाङाव ब्लगावहाय। ओमफ्राय नामानो जाहैबाय हेजेला जोंना नैबे देरबाय, सिख्ला देरबाय। जि देग' नायखायो, बिराद सालु जाखाबाय दानो। हाय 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 फैदो जों थांसै नै। नायलाय भिडिअ माबायदि जोङो दा सफैबायानो जेराव प्रग्राम जादों बे जायगायावहाय बङाइगाव मेसफारा आरो। ओमफ्राय प्रग्रामाथ' गिदिरानो जादों, बिराद गिदिर जादों आरो। दा नायलांबाय थाथों नोंथांमोना, आंबो देखायलांबाय थानोसै जेसेबां हायो एसेबां। दाथ' आङो भइस टाइपिंसो होनांगौ जाबाय, मानो होनोबा प्रग्राम नालाय फांसन जादों, बेयावथ' गान दामो मायो मोसानाय मानाय। ओमफ्राय दा बेनि थाखायनो आङो भइस टाइपिं होनांगौ जाबाय आरो। मानो होनोबा बांसिनानो मिथिखायो अबेबा गानखौहाय होबा कपिराइट फैयो होननानै। दा बेनिखायनो आङो मेन भइसखौ अफ खालामनानै भइस टाइपिं होनांगौ जादों आरोना। दा बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो, दसे उनावनो बिसिनि मोसानायाबो जासिगोनानो। 시경과 गिबियावनो बयनिसिमबो नोंथांमोननिसिम मादै आदै बेसेबां दङ आयं आगै बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। हठाथसो सफैदों दे, इमान माने प्रिपेरेसन खालामनानै फैयाखै। ब्लगाव होनलाबाय। हाय दिपास्रि। इन्टारभिउ लानो फैदों प्रिन्सिपाल। औ खुलुमबाय नोंथांखौ आंनि स्कुल गोदानाव फरायनाय बावहरनाय थाबाय। ओंखाम जानोसै जोंहा ओंखाम।
गोलोमजोबनानै खानायखौनो थिखोलाबाय आङो सादु बाबा बायदि नै जोंना सफैबाय ओंखाम ओंख्रिया जानोसै बेहा जायानो ओमफ्राय हनै सासेया मेजेम जाया आरो नोंसोरो मोदोमसो जायो आं मेजेम मोनजायाबा अमा जानाय बायदि मोनो मेरा वॉइस चेंज हो गया है हाँ दा जोङो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानैहाय मादैमोना गामिनि मादैमोना आगैमोनजों मोनफा मोननै फट' लानोसै होननानैहाय दा जोङो ओरै फट' लानो नागिरदों आरो मादैमोनजोंहाय मोनफा मोननै ओमफ्राय ओंख्रिफ्राथ' ओरैबायदि गोथाव गोथाव जादोंमोन गासिबो बेदराबो दालि लाब्रा गासिबो बिराद गोथावमोन आरोना लास्ट इयारबो बिराद गोथाव गोथाव जाहोहरदोंमोन मादैमोना जोंखौ ओमफ्राय नै एबारनि इयारावबो बिराद गोथाव गोथाव जाहोहरबाय आरो जोंखौ ओमफ्राय आङो दा भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला मानो होनबा जोंबो थांखासिगोनानो दसे जिरायनानैहाय एफा एनै रायज्लायलांसै गासिबो मानसिफोरजोंहाय दा नायलांबाय थादो दा नै आब' इलिसा बर'आ गान खनगासिनो ओरैबायदि मोजां मोजां गान खनदोंना मेन साउन्डखौनो अफ खालामनो गोसो गैयाबाबो अफ खालामनांबाय आरो माथो खालामनो ओमफ्राय दा बेनोसै होनबा दिनैनि भिडिअआ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय माबा लाइटआ बोरैबासो मोनलाय मा होनदों मा माबादों आं गुस्ताय होबावबाय दाना मा माबादों सनजनाया मा माबादों जाजोब्बाय उन्दुलानै गोदो गोदो मोनलाय नैबेथ' बिजनेस थांबाय नोंथां जों थांसै थ' गाइस जों बिजनि माबा जों थांगासिनो क'क्राझार on the way दा क'क्राझार थांनानै लोगो मोनहैसिगोन